आसामनि राजखान्थि, समाजखान्थि, रांखान्थि बायदि उग्र जातीयबाद जौगानायनि सोमोन्दै गोबां बिथिंफोरखौ सावरायनो लायोब्ला जों आसाम रायजोनि खुंगिरि, राजखान्थिगिरि हान्जानि दैदेनगिरि, मेलेमजिबि आरो असमिया सान्थौनि फुंखाखौनो दायनिगिरि होननानै बुंनो नागिरो। बे एखे नोजोरजोंनो बर'फोरनि रायजो बिटिसि थामहिनबा बड'लेण्डखौबो नोजोर होयोब्ला मोनसे दागोआ रोखायै नुजायोदि बर'फोरनि हा बिमा बाहागोआ जेसे मोजां खामानि जायो बेनि क्रेडिटखौ बर'फ्रानो मोनो एबा गाज्रि खामानि मावनाय जायो होनब्ला बिसोरो बे दायखौ रुजुनो नांगोन। मानोना बे बर' रायजोनि बिगोमाया बर'आनो एबा बर' दैदेनगिरिफ्रानो। दा बेफोर दाय दन्द'फोरखौ गोथौयै नायबिजिरनानै सोदांनायनि सम जाबाय। बिटिसि ओनसोलनि बे 18,821.68 स्कुवेर किल'मिटार हानि गंबा जिल्लानि 2021 सुबुं सानखो बादियै 35,15,335 सुबुं अनजिमा रायजोनि मोजां खामानि मावनानै बर' हारिखौ मोनसे मानगोनां गेरेमसा दाफुंनायाव बर' दैदेनगिरि आरो मावथिफोरनिनो खामानि। बे गोथार खामानि मावनायखौ बर' रायजोनि साफ्रोमबो नोगोरारिफ्रानो हास्थायदों आरो बर' दैदेनगिरिफ्रा सिगाङाव मावबोबाय थानाय गेना गोरोन्थिफोरखौ मोजाङै नायबिजिरनानै फैगौ सानफ्राव रायजोनि मोजां खामानि मावनानै सिगांथिं आवगायलांनायनि दा सम जाबाय। सुबुङा जेब्लायबो सिगांथिं दावगालांनो नागिरो। बेफोरखौ सानै हयै बुजिलायनायनि सम जाबाय। हारिनि थांनाय थैनायनि खोथाखौ बयबो सानना बिथांखि लानानै खामानि मावनायनि बेनो मोजां समसै। दानिया फैदो बिटिसि ओनसोलाव सिगांनिफ्रायनो थामहिनबा हाग्रामा महिलारिनि दिनावनो गुवाहाटी गोजौ बिजिरसालिया बिटिसिआव आयेन खान्थि बेरेखायै हाबसोना थानाय बर' नङै एबा नन ट्राइबेल कमिउनिटिफोरखौ ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक्स एरियानिफ्राय होस्रांनायनि बिथोन जारि हरनाय जादोंमोन। बिथां हाग्रामा महिलारा भट बेंकनि खोथाखौ साननानैनो बि जाहोनावनो खेबले बिथोन हरसेयावबो इफेक्सन खालामासै आरो बिथाङा आथिखालावबो बे होस्रांनाय हाबाखौ खेबले भटनि थाखायनो बे हाइकर्ट अर्डार अफ इफेक्सन एरियाखौ लानानै थुनज्लायनाय हाबाफारि लाबाय दङ आरो प्रमद बर'नि सोरखारा बे गुवाहाटी हाइकर्ट अर्डार अफ इफेक्सनखौ ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक एरियाफोराव बिथोन जारि खालामनानै मावगोन होननानै खोथा होबोदों। बेनि सायाव 24/8/2023 खालि हियारिं होनायनि उनाव बे हाबाखौ नायबिजिरनानै होस्रांनाय खामानिखौ मावनाय जागोन होननानै प्रमद बर'नि सोरखारा फोसावदों। गुबुन फारसेथिं हाग्रामा महिलारियाबो होस्रांगोन जायगाफ्राव थांना बुंहैदों दि रावबो गिनो नाङा। 10 फेब्रुवारि 2003 मायथाइनि बिटिसि रादाय बादियै बयबो बेनि नोगोरारिजोब रावबो खारनो नाङा। होखारनायनि उनावनो बिपिएफआ न' लुना होफिनगोन होननानैसो थुलुंगा होदों। जायनि जाउनाव एबिएमसुनि दैदेनगिरिफ्रा दा प्रमद बर'खौ लोगोसे बिटिसि सरकारखौ हुमखि होदोंदि नखरसेल' एदावना लाग्रो होननानै थिफुदला हुमखि होदों। बे होस्रांनाय हाबाखौ सोरखारनि पुलिस आरो मिलिटारिफोरासो खालामगोन जायोबा पुलिस मिलिटारिफोरासो सामलायगोन, बर'आ सामलायनाङा एबा बर'जों नङा। जोंनि हाखौ रैखाथि होनो गोजौ बिजिरसालिया बिथोन होनायखौ जों थाबैनो मावफुंनो थुलुंगासो होनांगौ। भट बेंकनि मिजिङाव बेखौ लानानै राजखान्थि गेलेनो नाजानाया बर' दैदेनगिरिफोरनि खामानिया दा मिनिथावसो जादों। जायखौ खेबले मानगोनां हाग्रामा महिलारा होबथानानै मुसलमान आरो बर' नङैफोरनि भटखौ गावनि हान्जाया मोननाय नंला एबा गावनि राजखान्थि हान्जाया इयुनाव जोबस्रांलांसिगोन साननाया गोरोन्थि जादों। राजखान्थिया हारि रैखाथिनिख्रुइ देरसिन जानो हाया। बेनिखायनो बे होस्रांनाय ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक एरियानि खामानियाव बयबो दैदेनगिरि मेलेमजिबि हेफाजाब होनो नांगौ। नङाब्ला जों बड'लेण्डनि सिमां सुजुनायैनो थागोन। जेरै त्रिपुराफ्राव कक बर'फ्रा दिनै गावनि जायगानि सुबुंफोरजोंसो सासन खालामजादों। जाउनाव दा त्रिपुरालेण्ड
बिनायनि दाबिफ्रा सिखांफिनदों। जोंबो बिथांमोननि बादि सुबुं अनजिमा खमायलांगोना रोखासै। बर'नि इयुना जोबस्रांलांसिगोन। नायदो त्रिपुराफोरनि हालतखौ। जों बयबो मिथिगौ त्रिपुरी थामहिनबा त्रिपुरा ककबरकफ्रा उदां रायजो भारत उदांस्रि मोननायनि बोसोरथाम उनावनो भारतारि इउनियनजों 1942 मायथाइयाव सरजाबजादोंमोन आरो बेनिखायनो बे रायजोनि राजखान्थि थासारिनि सोमोन्दै सावरायाब्ला आसखान्दा जागोन। गाहायै बै रायजोआव गेदेर बर' माहारिनि दालाइसा ककबर'फोरनि राजाफ्रा उदां रायजो थामहिनबा त्रिपुरा रायजोखौ खुंबोदोंमोन। नाथाय दा थासारिया जोबोद दुखुनांथावना, लाजिनांथावना आरो गिलु बालु जाउनजोंसो मोगा मोगि जानो गोनां जाबाय। 19% ककबर'फ्रा 19% ककबर' थानाय बै रायजोआ दा बिसोरनि सुबुं बिसाना माइनरिटि जानांबाय। दासान्दि मोनसे गिदिर सोंथिया बेनोदि त्रिपुरी थामहिनबा ककबर'फोरनि जिउआव बिदि गेदेर खैफोदा माब्ला आरो बोरै सौफैगौ? रावबो गोरोन्थि दाख्लाम। या जोबनायनि उनाव भारत इउनियनजों थोंजों थांफानो गोनां जानायनि उनाव सानजा बेंगल आरो बांलादेशनिफ्राय गोबां ककबर' नङै सुबुंफ्रा हाबफैयो आरो बे गुबुनारि माइग्रेसना दा त्रिपुरा सोरजिनायनि गुदि जाहोन जादोंसै। दा त्रिपुरीफोरनि बाङालिफ्रासो सासन खालामो, जायनि जाउनाव गावसोरनि मोनखानाय त्रिपुराखौ दिनै ककबर'फ्रा खोमाना लानो गोनां जादों आरो ककबर'फ्रा गाग्लोबजादों। मोनथायफ्रा दिनै गुबुननि आखायाव थांदोंसै। जोंनाबो थि समाव दैदेनगिरिफ्रा बे खाबुआवनो मुसलमान आरो अनाथ ट्राइबेलफोरखौ बे गुवाहाटी गोजौ बिजिरसालिनि होनाय बिथोनखौ लानानै राजखान्थि गेलेनो नाजायालासिनो थाबैनो इभिकसन खालामनो नागिरनायखौ बयबो बर' राजखान्थि हान्जानि दैदेनगिरि आरो बर' आफादफ्रा हेफाजाब होनांगौ, जाहाथे बिटिसि सोरखारा बे हाबाखौ सिरिबाङै मावफुंनो हायो। बेखौ लानानै इउपिपिएल आरो बिपिएफ राजखान्थि गेलेनो नाजायालासिनो थाबैनो मावफुंनो थुलुंगासो होनांगौ। बेखौनो मिजिं लाखिनानै बिथां प्रमद बर' आरो बिथांनि सोरखारा ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक एरियायाव आयेन खान्थि बेरेखायै हाबसनफैनाय गासैखौबो ट्राइबेलनि अनगा होस्रांनाय हाबाखौ मावो आरो 500 बिगा हाखौ ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक एरियाखौ रैखाथि खालामो। जै बर'